Oh, sir, one day, John convention of Tam Noti of Climate Water. हामबाय जों जतन साइमानो Ipft 2009 नि सिमी तिनी सिबजरा त्रिपुरा ट्राइबल एरियाज ऑटोनोमस डिस्ट्रिक्ट काउंसिल अबनो बेस खालायै गोटाल हास्टेमास नामनाय गभर्नमेंट ऑफ इंडियन थानि दाबि खालाय दं अपति हाहायकैनो जों जेमन त्रिपुरा राज्यआव ओ 6 सिडुल बेस खालायै आलादा राज्य सानै दं अपति हायकैनो सारा भारतवर्षआव जों हाय गोटाल राज्य सानै गोबां मा हास्टेव दं जेमन रमदिनी महाराष्ट्रनि विदर्भ राज्य ब्रक महाराष्ट्रआव विदर्भ होननाय कायसा जागाव बरक विदर्भ लैंड विदर्भ स्टेट सानै दङ निनि आसामाव बरोलैंड बर' डिस्ट्रिक्ट काउंसिल बरक बरोलैंड सानै दङ एरपरे गारु हिल रक गारुलैंड सानै दङ एरपरे निनि गुरखारकनि बागै गुरखा सानै दङ अपति हायकि सारा भारतवर्षआव जारा गोदाल राज्य सानै रक बरक सारा भारतवर्ष लेभेलाव कायसा आम्ब्रेला नामका अथवा कायसा प्लेटफर्म्स नामका आ प्लेटफर्म नि बुमुं नहंखा नेशनल फेडरेशन फॉर न्यू स्टेट ओ जागाव जों नुखा सिरि त्रिपुरा राज्यआव गोबां मा बदल रक पलिटिकल पार्टी रक आलादा राज्य सानो किन्तु ओ आलादा राज्य साननाय रक इ नेशनल लेवल जारा साननो बरबे करजाखै जों Ipft रक और नेशनल फेडरेशन फॉर न्यू स्टेट नि कायसा कन्स्टिट्यूएंट मेंबर ओ जागानि अबनो करंगैनो बरबे करंगैनो तिनि नेशनल लेवल नि नेतृत्व रक वानसुका त्रिपुराव बरक नि जे प्रोग्राम कन्वेंशन अब जों बाय मिलुइ खायनानि अकॉर्डिंगली जों बरक नि अ प्रोग्राम न यासागै नाहरसा तिनिनि मूलत नेशनल फेडरेशन फॉर न्यू स्टेट तै Ipft बाय मिलुइ इ कन्वेंशन लाइजागै दं अब कि सालजा वन डे सालजा रमन खाय दंना वन डे सालजा रमन खाय दङ गेस रक फाइसक फैका नेशनल फेडरेशन फॉर न्यू स्टेट नि प्रेसिडेंट श्री मनीष तामांगजी नेशनल फेडरेशन फॉर न्यू स्टेट नि वाइस प्रेसिडेंट निकमान माराक बो गारू हिल ऑटोनोमस डिस्ट्रिक्ट काउंसिल नि बो डेपुटी सीएम ताई नेशनल NFNS नि जनरल सेक्रेटरी एस सानियल जी बो विदर्भ स्टेट नि बिलोंग खायो विदर्भ डिमांड नि बिलोंग खायो अपति हायकै बरोलैंड नि रिप्रेजेंटेटिव रक ताबुक नचिनि एडवोकेट अमित देबबर मासिनि पार्टी नि बो रिसिभ फाइन थाङै दङ एयारपोर्ट बरोलैंड नि रिप्रेजेंटेटिव रक खाय दङ अपति हायकै गोबां मा तेलेंगाना राज्य नरखना तेलेंगाना राज्य कतालमानखा इ तेलेंगाना राज्य कतालमाननायनि आ राज्य नि बो सीनियर एडवोकेट पी निरुप रेड्डी बो सुप्रीम कोर्ट नि सीनियर एडवोकेट बो फाइसक फैजाक प्रोफेसर डॉक्टर राधा कृष्ण बो फाइसक फैजाक अपनो कारै गोबां मा डेलिगेट्स रक फाइसक फैजाक तिनि निसिनि ओके कन्वेंशन लाइमाने अबनो कारण तामगैजों भारत हाकटर गोताल राज्य सानना आबनो ति बिनि एलाबोरेट डिस्कशन बायलाबा किने कक सालायमानि अबनो बादे बुसकांनि सालो सिनि जे मुभमेंट न आलादा राज्य सानमानि जे मुभमेंट न क्राकनि स्लाइटाइबो क्राक बाहायकै खालायनाय जनगणनि थानि लुकुरकनि थानि लुकुनि खुनजुआ लुकुनि बोखावो बाहाय खालायथायबो क्लांनि थांनाय अबरकति बकक क्लाम थानाय ताई गवर्नमेंट ऑफ इंडिया न जों गवर्नमेंट ऑफ इंडिया नि बिरुदिया कुनु जाति गोष्ठीनि बिरुदिया जे आलादा राज्य साननाय रक कुनु जाति गोष्ठीनि बिरुदिया बरंस सिनि भारत हाकटन ताइबो उन्नत खालायनायनि ताव भारत हाकटर नि सरकार कक साइ दङ सबका साथ सबका विकास सबका प्रयास जे चिकन राज्य खाके केवनि खटिंगिया तैबोसे डेभलप होननाय उन्नत होननाय उन्नयन होननाय काजै गवर्नमेंट ऑफ इंडिया नबो बाहाय खालाय तैबो जों बरकनि खुनजुआ सिनि इ खरां न आलादा राज्यनि खरां न क्लांनि थांनानै आबनो पलिसि खालाय लाइथांनाय साल गोबां मा जोंमरा चिकन गनो बाहाय गोबां मा पाननो खाफिया बा आ साल रगो जों हल रगो नंनि पलिटिकल नि मेंबर खनो संनि बा नंनि सपोर्ट ना जों मुके खेबा तिनिगे और हल लक सिचागलिया फातर बासिकेन लोकरनो सुल गोबां खनो बेमानका इंगे ताबुक नंनि Ipft बदल नेनि नाय बोसो जरतिन रक तिप्रासा नि बागै आसो अपडेट नंनि दं बा रिउ दं सामखानि दं अबन चास नायदि
IPFT bini জন্ম ন ব আসাইমানি ন শুধুমাত্র ই হাস্তিনি যারা তিপ্রাসা borokni manthai borokni talikho je jingjal kazai tongmani borokni bagi kok sanani borokni je jingjal no kok salayai সমাধান খাইজানি অপটি হাইকেন তিনি নং কুবিকক ন থাকা যে আগে যেসিক বাঙ্গ আপনি সাই তিনি হল চাকলিয়া হলনি ফাতারবো গোবাংমা তিনি IPF তিনি সাপোর্টার সব পাইকা বড়রক সাইমানো যে ত্রিপুরা হাসতেও সাবো খাবাই খুববাই ওয়ান সুকমাবাই খানাঙ্গৈ আলাদা রাজ্য সানি টং আন্দোলন খাই টং আগিনি সিমি সাবো আন্দোলন গ্রা খাই ফাইকা আবো जोंथिनि खुबै सायाफानो लुकुरकनो सायबानो इ IPF रकनो इ तिप्रालेण्ड साननाय बदल रकनो हाबाय खुबै एडिशनो तिप्रासानि हामख्रायनि बागै आलादा राज्य सानै दङ अबो जनगण रक पयित खालायो बिसास खालायो आगिबो खालायो दाबुक आबोनि साइटाइबो खालायो दङ कारण गोबांबा आलादा राज्य सानो हनै खुबै सिमि साय दङलायो बरकनि साकनि हामख्रायनि बागै दफा हामख्रायनि बागैया बरक वैशाखै सावो गोबांमा जागानति गोबांमा राज्यनति आबो जों साना थांया किन्तु आकक रकनो दाबुक जनगण रक साइमांका जनगण रक सिका आबोनि बागैनो IPF नि सापर्टार सब थानाय सालो जेसिक दंमनि आबोनि साइटाइबो दरक बारियानि जेंगै दङ डेटा तिप्रालेण्ड बसो दरति खेललाय का बिसुङो नङ IPF रक इन्टरलोकेटर न सापर्ट खेलाय आबो ग्रेटर तिप्रालेण्ड एबा तिप्रालेण्ड बसो टिप खेललाय नि प्रश्न नायदि जों बुनि दाबिनति बख्रक मिहिमिया जों चिनि दाबि तिप्रालेण्ड बमनति 6 शेड्यूल त्रिपुरा ट्राइबल एरियास ऑटोनोमस डिस्ट्रिक्ट काउंसिल नि 6 शेड्यूल दङ और 6 शेड्यूल जागानो बाहाय क्लाइ फुल फ्लेजेड स्टेट क्लाइरिमान चिनि जत तिप्रासा लुकुरकनि हामख्रायनि बागै अबनति जों सापुं हपुं बसर कि पर बसर सामुं थांनाय दङ ग्रेटर तिप्रालेण्ड तामो आबोनि बेखा ग्रेटर तिप्रालेण्ड जारा साननाय रक ग्रेटर तिप्रालेण्ड जारा दिमान खानाय रक बरकनि नेतृत्व बरकनो काहामखाय सायमानानो तबे आं अकक सायमानो वाइसाखै बरक साका बांलादेशनि निनि चट्टग्राम आबनति ग्रेटर तिप्रालेण्ड नाय वाइसाखै साका मिजोराम वो जरा चिनि तिप्रासा थांनाय रक आरो नि पाटनति ग्रेटर तिप्रालेण्ड नाय निनि आसाम म्यानमार चिनि आसाम म्यानमार मिजोराम बांलादेश गोबांमा जागानि पाटनति तिप्रालेण्ड ग्रेटर तिप्रालेण्ड नाय हिनै बरकनि नेतारक बेखाक नायमानि सिगांनि सालो ओंखाय आबो कि आदु सम्भव याबो जनगण रक सिनाय आबो कि ताबुक बरक बांलादेशनि पार्टनो रमुई ताबुक बोदा डिमान्ड खाइ दङ आबो बरकनो सायमानाय आबो बरकनि क्लियारिफाइ खालायतु तबे जों सानो एडिसि एलाकानो बेस्लै तिप्रालेण्ड फुल फ्लेजेड स्टेटहुड अब जों गभर्नमेन्ट अफ इंडिया थानि चिनि दाबि अब जों केबो नि बिरुदिया कोनो जाति गोष्ठीनि बिरुदिया तामखाय चिनि तिप्रासा हामना जानानि चिनि तिप्रासानि भबिष्यत गाहामनि बागैसो इ दाबि जों खालाय दङ मेसार ओ इंटरलोकेटर नो सपोर्ट खालाय इंटरलोक्यूटर नो सपोर्ट खालाय अब इंटरलोक्यूटर के आदु अपॉइंट कदा खालाय जाखा इंटरलोक्यूटर साबो अपॉइंट खालायका साबोनो अपॉइंट खालायका ताबुक सुतरा जों नोटिफिकेशन बनो गयाखौ साइबो माइनाखौ सकांगो रिउ मारंखा इंटरलोक्यूटर अपॉइंटेड उनका हनै किन्तु ताबुक सुतरा ऑफिशियली जों कोनो इंटरलोक्यूटर न्याखौ एबा इंटरलोक्यूटर ओंखा हकैबा टाउननि बागै इंटरलोक्यूटर खायजाखा आवो सफिला सकां क्लियरिफाइड होननानै नांगौ साइमानै नांगौ टाउननि बागै इंटरलोक्यूटर अपॉइंटमेंट खायजाखा साइमे आसा करन दाबनो सापोर्ट दाखलाय सापोर्ट खाया दाबो सानानि कोनो स्कोप एबा सुजुग गरै आपाइता सुमुं थिनां तिप्रासा दफानि बागै नंनि नाहार मुं नंनि नासिक मुं नंनि वान सुमुं तामो दंनाय नायदि सिनि पाइथाक नासिक मुं थिनांनि नासिक मुं ताबुक जों जे नासिकै दङ ताबुक चिनि जे वानसुक मुं अबनो 2009 जों IPF रक जे वानसुक माने त्रिपुरा ट्राइबल एरियास ऑटोनोमस डिस्ट्रिक्ट काउंसिल न फुल फ्लेजेड स्टेट जदि साममायनि हाकाके इ हास्टेनि त्रिपुरा हास्टेनि तिप्रासा रकनि
फिनां हामना चाना नि ग्रै पलिटिकली इकोनमिकली सोशियली अपनो वानसुगिनो जों যতদিন পর্যন্ত ত্রিপুরাল্যান্ড স্টেট जों सानमान्या साक आसिक जरानो आसिक जरातैनो जों दाबि खालाय दंनाय दिनै फिनांनि नाहारमुंबो अबनो दंनाय इ त्रिपुराल्যান্डनो एचिभ खालायै दिनै ত্রিপ্রাসাनि भबिष्यतनो थिनांनो जों तेबो भारत हायुंगो पृथिबीनि हाकतरो ओइ हायुं हाकतरो सिनि मुं नारग्रि तनानै अबनो दिनै आइपिएफटिनो वानसुक